उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गंसे नायल' रौता रोंगौथि जौगाथाय मिरु APP ITI केम्पासआव थांनाय गोलाव समनिफ्रायनो माखासे सोलोंथाइ लाबाय थानाय सोलिफु फरायसा आरो एसे बिबांनि सोलोंथाइ लाखांनायनि उनाव ओरैनो थानाय फरायसाफोरनि थाखाय बायदि रोंगौथि गोहो बांहोनाय हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो LTI माइन्ट्री फाउन्डेसन मदद होनायाव सेन्चुरियन इउनिभार्सिटी अफ टेक्नोलॉजी एंड मेनेजमेंटनि मावफुंनायजों LTIM फाउन्डेसन CUTM लाइमोन गोहो होनाय नैथि मावथांखि हाबाफारिया थांनाय सानखालि रौता रोंगौथि जौगाथाय मिरु APP ITI केम्पासआव बेखेवजालांबाय। जाय बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो LTI माइन्ट्री फाउन्डेसननि सिनियर स्पेशलिस्ट सस्टेनेबिलिटी मिस्टार आमलान बिश्वाया मिन्थिनाय जायोदि थांनाय जानुवारि दानाव 200निबो बारा लाइमोनफोरखौ लानानै गिबि मावथांखिखौ फोजोबनाय जादोंमोन। बेनिनो 152 लाइमोनफोरा एक्साइट बेटारि कम्पानियाव थिसनथाइ मोननो हादों होनना फोरमायो रौता ITI मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनहा। दिनैनि हाबाफारिया जाबाय जोंना LTI माइन्ट्रीनि बेयो सेकेन्ड प्रजेक्ट माने जिहेतु थांनाय जानुवारि मासाव जोङो फार्स्ट प्रजेक्टखौ फोजोबबाय। एराउन्ड 200 से गथ'फोर जों ट्रेनिं खालामबाय आरो माने ओमफ्राय लोगोसे जों प्लेसमेन्टबो होयो। थ' एराउन्ड 150 सोआनो प्लेसमेन्ट मोनदों जोंहा एक्साइट कम्पानियाव। ओमफ्राय दा नैबे दिनैनि इन'ग्रेसना जाबाय सेकेन्ड प्रजेक्टनि। बेयावबो जों अट'मबाइलनि एराउन्ड 150 से टारगेट मोनदों आरो। थ' जोङो नैबे मासनि 6 तारिखनिफ्राय जागायबाय। थ' लासैनो बेबायदि जोङो ट्रेनिं होलांनानै फोजोबगोन जोङो बे प्रजेक्टखौबो। बेयाव दा बर्तमान जोंना अट'मबाइलनि जागोन। थ' एराउन्ड 150 सो होदों आरो अट'मबाइल सेक्टराव। प्लेसमेन्टआ जाबाय जोंना दा आसामाव जिहेतु इन्डास्ट्रिफोरा बहुत खम नालाय थ' बेनि थाखाय बांसिन पुने एक्साइट इन्डास्ट्रियाव होयो जोङो। थ' थांनाय बोसोरावबो बेयावनो होजोबगोन जोङो। माने एक्साइट कम्पानिनि अनगायैबो दं गुबुन कम्पानि जेरै माबाफोरावबो होदों जोङो भेरक इन्डास्ट्रिफोरावबो होदों। थ' दा बर्तमान भेरकआव होथ'वाखै आरो जोङो एसे हस्टेलनि प्रग्रामखाय। हले जायथु एक्साइटआव दङ बेयाव हस्टेल दंफाजोबो आरो माने। दिनै जिहेतु जोङो अलमस्ट बुंनो थाङोबा बांसिन केन्डिडेटआव अदालगुरिनियानो जायो जोंना केन्डिडेटफोरा। थ' बेखौनो जों खावलायो जुदि सोरबाफोर क्लास 10 पास 12 पास जानानै थानाय गथ'फोर दंबा थ' जोंनि इनस्टिटिउटआव फैनानै खबर लाफैनो हागोन जाहाथे जोंबो बिसोरखौ ट्रेनिं होनानै जाहाथे प्लेसमेन्ट बा बिदि प्राइभेट सेक्टरफोराव साख्रिफोर होनो हायो आरो। दिनै आलासि फैनाया जिहेतु जोंनि बाजाजनि सिनियर स्पेसियेलिस्ट फैदों अपेनिं सेरेमनिनि थाखाय। थ' बिथाङाबो दा किसुमान बिबुंथिखौ होगोन। गामि ओनसोलनि बै लेखा जाना थानाय फरायसाफोरा बे बाथ्रानि सायाव बा बे ट्रेनिंनि सायाव गोबां मिथिनाया मोननो थाङा। दा बेखौ मिथिनो थाखाय बिथांमोना मा खालामनांगोन? दा मेनलि जोङो बुंनो थाङोबा जोंनि ब्लक लेभेलफोराव किसुमान वार्कार्सफोर दङ मबिलाइजारफोर। थ' बिसोर प्रसारन खालामो आरो लोगोसे आं नैबे जोंनि जिहेतु मिडियानि थ्रुजोंबो खावलायो बेखौनो जाहाथे बिसोर जुदि गोसो दंबा जोंनि रौता ITI आव फैनानै खबर लाफैनो हागोन। गोदान बेटसा माब्लानिफ्राय जागायगोन? जोंना 6 तारिखनिफ्राय स्टार्ट जाबाय 6 मेनिफ्राय। आरो जाय बिथांमोना लानो गोसो दं दायो गोदानै बिथांमोना मा राहायै लानो हागोन? बिसोर जोंनि इनस्टिटिउटआव फैनानै फर्मफोरखौ होफैनो हागोन। जोंनाव फर्म दङ अफलाइनबो दङ आरो लोगोसे जों कन्टेक्ट नाम्बारखौबो शेयार खालामनो हागोन। थ' बिथांमोना जोंनाव कल खालामनो हागोन आरो। बेखिनियानो थेंक इउ। माबाफोर खावलायबावगोन आरोबाव बेखिनियानोसै जाहाथे गथ'फोरा जुदि फरायनाय गारबायबा बेकाराव थानाङा फै जोंनि इनस्टिटिउटआव। अकल जोंहा बेयाव अट'मबाइलनिल' नङा बेयाव जोंहा हटेल मेनेजमेन्टनिबो दङ इलेक्ट्रिसियाननिबो दङ आरो लोगोसे जोंहा फिटारफोरनिबो दङ। थ' गोबां माने 2 मासनि कर्स 45 दिननि कर्स 6 मासनिबो कर्स आरो बोसोरनैनिबो कर्स दङ जोंनाव बेयाव। आसामनि गोबां लाइमोनफ्रा बाहेरायाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थाङो। बेफोर कम्पानियाव मावनो थाङो दा बिथांमोननि थाखाय हेल्प जागोन नामा? जोंना ओरैबायदि माने दे जोंना जितु जाय प्रजेक्टनिजों जों साख्रि होयो थ' बेयाव जोंहा एसे ट्रेकिं थायो माने सासे गथ'आ जुदि ओजों कम्पानियाव खामानि मावनो थाङोबा थ' बिसोरनि दायित्वआ जोंनि सायावनो थायो माने प्लेसमेन्ट होनायनिफ्राय लानानै उनावहालागै कम्पानियाव जेब्ला खामानि मावगोन बे टाइमाव किसुमान माने चेलेन्जेस फैयो। थ' बे चेलेन्जेसफोराव जों सापर्ट होयो माने स्टुडेन्टफोरनो।
थ' बेखौनो बुङो जों जे जोंनिथिंनिफ्राय थांबा जोंहा मोनसे ट्रेकिं थायो थ' कुनु प्रब्लेम जाया आरो माने गथ'फोरा बे सोलोंथाइखौ लानो कर्सखौ लानो थाखाय माबायदि रांखौ माने खरसाफोरनि माबायदि मा खरसा बेयाव गैया जोंना कमप्लिटलि फ्रि जानाय थानाय फ्रि आरो लोगोसे कर्स फिसाबो जेबो गैया बेयाव 2 मान्थ्सनि कर्सफोरा आरो लोगोसे होजों कम्पानियाव थांनायावबो ट्रेन टिकेटनि सुबिदाफोरखौ जोंनो खालामना होयो गासै 6 मान्थ्सनि औ 6 मान्थनिबो दं 2 मान्थ्सनिबो दं 45 डेसनिबो दङ औ थेंक इउ